खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। फैगौ 15 जुनाव जर'खा टेटनि फिथाइखौ फोसावगोन। सालबारियाव मोब्लिब बेसेन बांनायनि हेंथायै आम आदमी पार्टिया सोमावसारदों। बिटिसिआव प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि पस्टखौ बोखारनानै चिफ एक्जिकिउटिभ अफिसार थिसनबाय। आसामाव रासायनिक आदबजों आबाद मावनायखौ फोजोबस्रांगोन बुंदों गिबि मन्थ्रि। बायहाथा सारियालियाव नकल आर्मी अफिसार हमजादों। जम्मु काश्मीराव 5.4 रिक्टार स्केलनि बांग्रिं, 2 जोखोम आरो गोबां न'-बां बायजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफानजों थांनाय 30 एप्रिल 2023आव एलपि आरो एमइनि थाखाय खुंजानाय 6 शेड्युलनि जर'खा टेट आनजादनि फिथाइखौ सोलिफु जुन दाननिनो 15 अक्ट'खालि फुंनि 11 रिंगायाव फोसावगोन। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ गावनि मेलनि गेजेरजों केबिनेट मन्थ्रि नन्दिता कार्लसा, केबिनेट मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म, बिटिआरनि सिइएम प्रमद बर', कार्बि आंलंनि सिइएम तुलिराम रंहां आरो डिमा हासावनि सिइएम देबलाल गार्लसामोनखौ टेग खालामनानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि बे जर'खा टेट आनजादखौ आसामनि मोनथाम 6 शेड्युल काउन्सिलावल' खुंनाय जादोंमोन आरो सेकेन्डारि थाखोखौ नागारनानै गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोरनि थाखायल' बे जर'खा टेट आनजादखौ खुंनाय जादोंमोन। जायफोरा बे टेट आनजादखौ होदोंमोन बिसोरो सोलोंथाइ बिफाननि होखानाय वेबसाइटआव थांनानै अनलाइनबो नायनो हागोन। रायजोआरि आम आदमी पार्टिनि बिथोन बायदियै आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि गासै महकुमाजों लोगोसे बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दोङाव थानाय कमलाबारियाव मोब्लिब बिफाननि मावख' मोखाङाव आम आदमी पार्टिनि दैदेनगिरिफ्रा प्रिपेइड स्मार्ट मिटारनि फिनजाथायखौ बन्द' खालामनाय, फोसावनाय मोब्लिबनि मासुलखौ खमायनांगौ आरो मोब्लिब जगायनायखौ नेम बायदियै खालामनांगौ आरो बेसेन बारायनायखौ खमायनांगौनि दाबिजों मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लादों। लोगोसे आखाइ आखाइ प्लेकार्ड लानानै सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय कमलाबारिनि मोब्लिब बिफाननि मावख' मोखाङाव मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लानाय जादों। बाक्सा जिल्ला आफनि नेहाथारि कालेन बसुमतारीजों लोगोसे गावनि मावथि सोद्रोमाफोरा नुजाथिफैदों आरो खौरांनि गेजेरजों फोरमायदों दि मोब्लिबनि बेसेना जाबायदि बांनायनि सायाव बांबाय दङ आरो जायनि जाहोनाव रायजो राजाफ्रा गोबां खस्थ'जों भुगिनांनानै दङ। 1 दानाव मोब्लिबनि बेसेना गोबां जानानै फैयो, नाथाय 1 दानाव मोब्लिबखौ बाहायनो हायो 12 सान आरो 15 सानल'। बेनि उनाव गोबां जेंना जायो। 24 घन्टायाव 10 घन्टाल' रायजोफ्रा मोजां बाहायनो हायो। बिटिआर ओनसोलनि रायजो राजाया जायखौ लुबैयाखैमोन दिनै बेफोरखौनो मोनगासिनो दङ। प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सोरखारा सिगाङाव बिटिआर गोरोबथानि जोहै बियननानै लाबोनाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि मासिनि सोलाय फिसा रेंकनि चिफ एक्जिकिउटिभ अफिसार एबा सिइअ'खौनो दिनै मोनमारबाय। आथिखालाव बिटिसिआव प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि पस्टखौ सोलायनानै चिफ एक्जिकिउटिभ अफिसार एबा सिइएम खालामनाय जाबाय। आसामनि गिबि मन्थ्रि मावख'नि वेबसाइटआव फोसावनाय बायदिब्ला बेनि अनगायैबो बर' रावखौ एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज महरै आरोबाव खेबसे फोसावबावबाय। लोगोसे बिटिसि सोरखारनि मावनो लानाय थांखिफोरखौ आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मआसो नायफामबावगोन। बेनि अनगायैबो बिकेडब्लिउएसि आरो बड'लेण्डनि जौगा बिफानखौ आबुङै खामानि मावफुंलांनो सोलिहोनाय जाबाय होननानै फोसावदों। लोगोसेनो बड'लेण्डनि थाखाय आसाम सरकारा 115 कौटि रां एप्रुभ खालामनाय आरो फैगौ समाव क'क्राझाराव स्टाफ एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार कलेज गायसनगोन होननानै फोसावदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि फैगौ समाव आसामाव रासायनिक आदबजों आबाद मावनायखौ गैया खालामगोन। बेनि सोलाय जैबिक हासारजों आबाद मावनायखौसो बांसिन खाबु होगोन। मानो होनोब्ला रासायनिक हासारजों आबाद मावनाय मैगं थाइगंखौ जाबाय थायोब्ला देहानि थाखाय गोबां खहा खालामो। बेनिखायनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोख्रों रावजों बुंदों जे फैबाय थानाय समाव आसामाव जैबिक हासारजोंल' आबाद मावहोगोन।
कामरुप जिल्लानि बायहाथा सारियालियाव पुलिसा सासे नकल आर्मी अफिसार हमदों। हमजानाय नकल आर्मी अफिसारनि मुङा 47 बोसोर बैसोनि मतियुर रहमान होननानै सिनायथि होदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मतियुर रहमाना गोबां लाइमोनफोरनिफ्राय आर्मियाव साख्रि होगोन होननानै रां लादोंमोन आरो गोबांखौनो थगायबोबाय थादोंमोन। आथिखालाव मतियुर रहमाननि बेरेखायै रङिया थानायाव एफआइआर होनायबो जादोंमोन। आयेन बायदियै मतियुर रहमानखौ साजा होनाय जागोन होननानै पुलिसा मिथिहोदों। जम्मु काश्मीरनि ड'डा जिल्ला सोनाब सेरफाङाव मंगलबारखालि बेलासिनि 11:33 रिंगायाव 5.4 रिक्टार स्केलनि गोख्रैथिजों बांग्रिं मावदों। जाहोनाव इशरात आहमेद आरो कयामत हुसैन मुंनि सानै सुबुङा आलादा आलादा जायगायाव जोखोम जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गोबां न' बांफोरा बायग्रेबदों आरो वालफोरा गावब्रानानै गोबांनि धोनखौ खहा खालामलांदों। मख'नो गोनांदि बावैसो सिगाङावसो जम्मु काश्मीराव बांग्रिं मावलांबायमोन। अखाफोर दानसेनि गेजेराव बियो थामथि बांग्रिं मावदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।